खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि मैया जोबथा साना जानानै थाङो। बेयावनो मैयानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लायो। बिथां नखर मन्त्रि अमित शाहआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंजों दिल्लीयाव मोनसे गोलाव लामाखौ बड'फानि मुङाव दोननो थांखि लादों होनना बिथाङा फोरमायना होयो। 2020 मायथाइयाव जेब्ला BTR गोरोबथा जादोंमोन अब्ला गुबुन दोलोफोरा बड'लेण्डआव माब्लाबाबो गोजोन फैया होनना बुंदोंमोन, नाथाय दिनै गोजोन फैबाय होनना बिथाङा बुङो। BTR गोरोबथानि 80% दफाफोरानो दिनै मावफुंजाबाय आरो फैगौ 2 बोसोराव BTR गोरोबथानि 100% गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबगोन। बिनि उनाव BTRआव अरायनि थाखाय गोजोन थासारि फैगोन होनना अमित शाह बिथाङा बुङो। 2036 मायथाइयाव आहमेदाबादाव खुंजानो थांनाय अलिम्पिकआव बर' लाइमोनफोरखौ थाग-थियारि जानो आरो बाहागो लानो नखर मन्त्रि बिथाङा खावलायो। बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि सायावबो नखर मन्त्रि बिथाङा माखासे बाथ्राफोर बुङो आरो बाथौ धोरोमनि मोनबा सानथौखौ बिथाङा बाख्नायो। बेनि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिफोरखौ BTRआव सोफादेरनाय जाबाय होनना भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुङो। बे गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लानानै बर' हारिनि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानायखौ बे बोसोरनि अक्ट'बर दानाव 8 निफ्राय 10,000 सिमहालागै मोसाखावरिखौ लानानै वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि बाथ्रा बुङो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नेक्स्टआव दं फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि दुखुनांथाव जिउ खहा जायो। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय दुकिनगुसि गामि बोग्रिबारि सुबानि 68 बोसोर बैसोनि हेमराबा मुंनि सुबुङा जिउ खहा जायो। खौरांनि बादिब्ला फुंनि 5 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा हरखाबै हेमराबानि न'आव गाग्लोबफैनानै न'आव हेमराबाखौ जिउ फोजोबलाङो। गोबां समनिफ्रायनो मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ खहा जानाय खौरांखौ खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो आरोबाव मैया मैदेरनि गाग्लोबनायजों 68 बोसोर बैसोनि हेमराबा मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला माब्रै मैदेरा आदार नागिरनानै भारत भुटान सिमा ओनसोलनिफ्राय हायेनाव ओंखारबोनानै फुंबिलि समाव हेमराबानि न'खौ हरखाब गाग्लोबनानै जिउ फोजोबलाङो। बिनि उनाव जाथाय जानाय जायगायाव सुबानखाता हाग्रा मावख'नि मावख'गिरिफ्रा फैनानै खौरां लानायजों लोगोसे बागानपारा आउटपस्टनि पुलिसफोरा हेमराबानि गोथै सहखौ मसलपुर डक्टर राबि बर' हस्पिटालसिम नायबिजिरनो लांनाय जायो। नेक्स्टआव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मायाव बारग' अरुणाचल प्रदेश फरायसा आफादनि आफादगिरि नीना काटु बिथाङा बर' हारि आलादा रायजो बड'लेण्ड, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो रन्जन दैमारि बिथांमोननि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि BTC BTR जाब्लाल' जानाय नङा, बड'फानि सिमाङा मामोन बेखौ नोंथांमोना मिथिगौना? बड'फानि सिमाङा बड'लेण्डसोमोन, बेखायनो बर'नि आलादा रायजो सिमाङा दासिमबो जाफुङाखै होनना बिथाङा बुङो। बड'लेण्डखौ मोनोब्ला बर'फोरा दाबो सुबुंखान्थियारि डेम'क्रेटिक सोमावसारनायखौ खालामनांगोन आरो बेयाव जों अरुणाचलनिफ्रायबो मददनि थाखाय थियारि होनना बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलाव थानायखौ सान्थियै माखासे आयेननि गेजेरजों बख'ना लाबोनानै जोंनि बर' समाजाव होफैनांगौ होनना अरुणाचल प्रदेश फरायसा आफादनि बारग' आफादगिरि नीना काटु बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रों थांखिना बुङोदि एबसुआ जेब्लाबो राजखान्थिजों लोब्बा थानो नाङा, एबसुआ जेब्लाबो निउट्रेल थानो नांगौ आरो हारिनि खामानिखौ मावलांनांगौ, होमब्लासो गासैबो बर' हारिया एबसुखौ सनमान होगोन होनना बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो बड'फानि मुसुखाखौ क'क्राझार, उदालगुरि बेफोरावल' बानायोब्ला जानाय नङा, बड'फानि मुसुखाखौ गासैबो भारतावनो बानायनांगौ होनना बिथाङा बुङो आरो आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ सान्थियै नाजालांबाय थानांगोन होनना अरुणाचल प्रदेश फरायसा आफादनि बारग' आफादगिरि नीना काटु बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं टंला कलेजनि बारग' नेहाथारि दुफां बर' बिथाङा UPPL दोलोआव जइन जादोंमोन। बेनि उनाव दायो UPPL दोलोनिफ्राय रिजाइनेसन होबाय होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला दुफां बर'नि उनाव 1000निबो बांसिन लाइमोनफ्रा UPPL दोलोनिफ्राय रिजाइनेसन होगोन होनना मोनथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो काजलगाव ब्लकआव लाइमोन BPF, आइजो BPF आरो BSUनि जथाय मावथिफोरनि जथुम्मायाव UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 27 सुबुंफोरा BPF दोलोआव हाबफैयो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बिश्वनाथ जिल्लानि गासैबो ex-NDBनि सोद्रोमा बिथांमोना BTR गोरोबथानि दफा बादियै थालांनाय रिहाबिलिटेसन मोननांगौखौ दिनैसिमबो मोनैयाव बिथांमोना दुखु मोननाय फोरमायो। बिथांमोना BTR सरकारनिसिम सोंथि खालामोदि BTRनि बायजोनि ex-NDB बिथांमोनखौ ओरैनो मुङावल' सोफानानै लादोंमोन नामा? गावसोरनि नांगौआव बाहायनो थाखायल' जोंखौ लादोंमोन नामा?
BTRआव जों बर होनो मोनैखाय जोंनो होला नामा होनना बिथांमोना सोंथि खालामो। BTRआव गुबुनफोरा जेरैबायदि मोनदों जोंनोबो होजोबनांगौ आरो केसखौ थाबैनो उइथड्र खालामना होजोबनांगौ होनना BTR सरकारनिसिम बिथांमोना खावलायहरो। नेक्स्टआव दं मोनसे गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों मेघालयानि BSFआ भारत आरो बांलादेश सीमानि साखाथियाव सा 7 बांलादेशी आरो 2 भारतारि सुबुंखौ हमनो हानाय जायो। बे नायबिजिरनाया सानजा खासी हिल्स, सानजा जयन्तिया हिल्स आरो खोला गार' हिल्स जिल्लायाव जादोंमोन। मोनसे स्रोद खौरां मोनखोमानायाव सा 172 BSF जवानफोरा मोनसे स्पेसियेल अपारेशन खालामदोंमोन जेराव 4 बांलादेशी सुबुंखौ हमनो हानाय जायो। बेनि अनगायैबो आरोबाव 3 बांलादेशीखौ खोला गार' हिल्सआव हमनाय जायो। बिसोर आयेन बेरेखायै खामानिनि थाखाय भारताव हाबनो नाजागासिनो दंमोन। BSF हान्जानि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों बिसोरखौ हमनो हानाय जायो। बेनि अनगायैबो 2 भारतारि सुबुंखौ सानजा खासी हिल्स जिल्लानि नायाबाजार पाइनुरस्ला PWD लामायाव बिसोरखौ गंसे गारिजों लोगोसे हमनो हानाय जायो। गारिया सिनिजों बुंफबनायमोन जाय आयेन बेरेखायै बांलादेश हादराव हरनो नाजादोंमोन। हमजानाय बिसोरखौ आयेननि राहा लानो थाखाय पुलिसनो गथायनाय जायो। नेक्स्टआव दं सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ लाफानानै कलागुरु बिष्णु प्रसाद राभा गोजौ फरायसालिनि फोथाराव मोनसे सावराय मेला जानानै थाङो। सनितपुर जिल्ला बर' खौसेथि सुबुं आफादनि आफादगिरि निसन बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै सावरायनाय बे सावराय मेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा खौसेथि थामोनथा आरो जौगाथायनि सायाव माखासे गोनांथार बिबुंथि लाखियो। बे सावराय मेलावनो सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ XNDPनि लोगो आफादगिरि गपाल राभा आरो गाहाय आलासि महरै BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे सावराय मेलावनो मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एबसु खौसेथि बर' सुबुं आफाद बारग' NDFB बर' थुनलाइ आफाद जथायै BTR गोरोबथानि सागान होदोंमोन। बेनि गेजेरजों BKWAC इन्टारिम काउन्सिल जानो हादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा दि BTR गोरोबथाया 5 बोसोर आबुं जानायनि उनावबो दासिमबो BKWACखौ आबुं महर होनो हायाखै। BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। BTRनि बायजोआव गोबां जेंनाफोरखौ जों 14,85 लाख रांजों दैदेननाया गोब्राब। बेनिखायनो जोंनो खौसेथिनि गोनांथि जेराव जों जयै लोगो नांनानै सरकारजों सावरायनानै माबोरै जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन बेनि सायाव मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा माखासे गोनांथार बाथ्राफोर बुङो। बेनि अनगायैबो इउनाइटेड फराम अफ XNDPनि लोगो आफादगिरि गपाल राभा बिथाङाबो दानि BTR सोरखारनि सायाव माखासे बाथ्राफोर बुङो। बिथाङा बुङो दि आन्दलननि समावबा सनितपुरनि बर'फोरखौ नांगौमोन, दायो गोहो मोनखांनानै जोंखौ नायला। प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोना जोंखौ अना आरो जोंनि खामानिखौ रावबो मावना होआ। जोंनि जेंनाफोरखौ जोंनो खौसे जानानै सुस्रांना लानांगोन होनना इउनाइटेड फराम अफ XNDPनि लोगो आफादगिरि गपाल राभा बिथाङा बुङो।